गिबियावनो खुलुमग्रोबाय दुलाराय बर' हारिनिसिम आरो खर' गंग्लायबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' सावथुन नायगिरि इउटुब नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आं बिपुल मुसाहारि। दिनै आङो मोनसे फिसा भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय दानि थाख्लाय नार्जारि आरो बिपुल मुसाहारिनि गेजेराव जेनोखि काउन्टार आरो रिप्लाइ होलायनाय माखासे भिडिअफोर फैदों। बिनि गेजेराव दिनै मिस्टार थाख्लाय नार्जारिया क्षमा बिदों। बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंगोन। आरो जायनाखि थाख्लाय नार्जारिनि जानानै मोननैसो इउटुब चेनेला बुंदों, बेखौबो बिथांमोननि सायावबो आं फंनैसो बुंगोन। आरो बेजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोन मेलेमजिबि बुद्धिजिबि नोंथांमोननिसिम आं मोनसे मेसेज होगोन जे आं मानो लिरदों आरो मानो भिडिअ रिप्लाइ होदों आरो दिनै आङो मा उद्देশ্যआव दिनै थाख्लायखौ रिप्लाइ रायनायजों लोगोसे आङो रिप्लाइ होदों, बेनि खेंफोरथिखौ आं ससे सुंद'यैबाबो बुंलांगोन रायजोफोर। गोरोन्थि जायोबा खेमा हो। जे थांनाय 24 तारिख बिसानि मिटिंखौ लानानै गासिबो दान्थे बिदान्थेया फैदोंमोन। दा बेवहाय आङो सर्टकाटै बुंगोन, आंनि भिडिअखौ गासिबो नायजोबखाबाय, थाख्लाय बिथांनिखौबो नुजोबखाबाय। दा बेवहाय जोंहा गोदानै बुंनांगौ गैया। नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय सानैनि बे भिडिअखौ फार्स्ट टाइम थाख्लाय नार्जारिया होदोंमोन, बिथांनि भिडिअखौ फार्स्ट टाइमनिफ्राय नाय नोंथांमोनहा। आरो आं बिथांनि जेनोखि आंखौ बुंनाय बेखौ आङो थन्न थन्न मोनफ्रोमबो बिथिङाव आङो क्लियार आं रिप्लाइ होदों आरो बिनि सारांस'खौ आं होदों। दा बे हिसाबै आं दिनै बुंगोन, थाख्लाय नार्जारि नोंथांखौ आं गाज्रि बुंनो सानाखै। नाथाय नोंथाङा दिनै बिपुल मुसाहारिनिसिम क्षमा बिदों। येस, क्षमा बिनायखौ आं नुदों। मानोना आङो इउटुब नायनो टाइम मोनाखैमोन। आं दहाय फुङावसो नायदों। आं खामानियाव बेस्थ'खाय आङो भिडिअखौ होनो हायाखै। आरो आं भिडिअ बेनो लास्ट भिडिअ आंना। आं गले गले भिडिअ होबाय थानाय नङा। खारन आं उदैनि गावनि संसार सलायनायनिबो खामानि मावो, लोगोसे आङो रायजोफोरनि खामानि मावो। आंहा टाइमा गोबां खम। लोगोसे आङो दिनै कालचारनि नाटक लिरनाय, गान लिरनाय, सुर बानायनाय, बेवहायबो आंहा बेस्थ'। बेखायनो आङो दिनै थाख्लाय नार्जारि नोंथांखौ बुंनो नागिरदों जे नोंथाङा क्षमा बिदों। नाथाय नोंथांनि क्षमा बिनायनि माखासे लेंगुवेज, क्षमा बिनायनि सिगां नोंथाङा जे फंनैसो बाथ्रा बुंदों, बे लेंगुवेजआ थिग जायाखै। नोंथाङा क्षमा बिनायनि नामाव बिपुल मुसाहारिखौ अपमान होनाय बादिखौ नुदों। दा बे आं बुंनाय राव नङा। नोंथां रायजो राजामोनहा थाख्लाय नार्जारिनि क्षमा बिनाय भिडिअखौ नायबानो नोंथांमोनहा बुजिनो हागोन जे क्षमा बिनाय नोंथांनि एक्सप्रेसन, बडि लेंगुवेज बे थिग जायाखै। मानो होनना बुंबा आदारवाइज बे जिनिसखौ आं फिल खालामदों। दा थाख्लाय फंबाय, नों क्षमा बिबाय, नोंनि खोथा। क्षमाया होजायो होजाया बेनि खेंफोरथिखौ आं होगोन। नोंथाङा गोबां खोथा बुंदों, गोबां खोथा बुंलांबाय। जोंनि भिडिअआव सानैनिबो भिडिअआवनो दङ। दा बे भिडिअफोरखौ आङो गोलाव खालामनो लुबैयाखै। आं लुबैदों नोंथांनि जेखिनि खोथा होनदों, भिडिअखौ नायोब्ला एखमबा खर'आ गरम जाफानो नागिरो, जों बुजिना मानसिब्लाबो। बेखायनो आं सानबाय, क्षमा बिलायनानै नोंथांजों आंजों क्षमा बिलायबादि समाधान जागोन बे नङा। दिनै आङो क्लियारलि नोंथांनिसिम बुंहरदों, नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ दादान, आंबो आंनि भिडिअखौ दाना। मोनसे फोथाराव इन्टेलेक्सुवेल मानसिफोर, मेलेमजिबि, बुद्धिजिबि, प्रफेसार, लेक्सारार, उखिल, मोजां मोजां मानसिखौ लानानै जों फोथाराव जिरायगोन। थाख्लाय फंबाय, आं बेखौ नोंनि सिगाङाव बुंथिबाय। प्रजेक्टर लाबोनानै नोंनि भिडिअ, आंनि भिडिअ, फार्स्ट टाइमाव आं मा पस्ट होआमोन, गासैबो लाबोनानै जोङो बिजिरगोन फिट फिट। बे बिजिरनायनि गेजेरजोंसो समाधान जागोन। बेखौ आं दिनै नोंथांनि स्पष्ट बुंबाय। आरो बेजों लोगोसे सानैसो फंबाय इउटुबारफोरनिसिम आं बुंनो नागिरदों, नोंथांमोनहा जोंनि कन्टेन्टखौ मोजाङै फरायजोबनानै, भिडिअफोरखौ मोजां नायजोबनानै, जाहाथे रायजोफोरनो मेसेजखौ बै भिडिअआव मा बुजायदों, बै भिडिअआव मा होनदों, बेखौ मोजाङै नायनानै, मोजाङै फरायनानै साबसटेन्स सारांस'फोरखौ नोंथांमोनहा रायजोफोरनो बुजाय। खिन्थु नोंथांमोननि माखासे खोथा बाहायनायफ्रा वान साइड बादि जादों। आरो आं दिनै सोंदों,
유튜브니 마카세 rules and regulationखौ आं बारा मिथिया आं मिथियाखै दिनै नोंथांमोना बहाय पावार मोनदों सोरनि जानानै खोथा बुंनो बहाय पावार मोनखो आरो बहा PhD खालामना फैखो आं बेखौबो मिथियाखै हायोब्ला फंबायमोनहा खिन्थाहर आं नोंथांमोनखौ गाज्रि मोनाखै नांगौ समाव नोंथांखौबो नांगौ जानो हागौ नोंथाङा आंखौबो नांगौ जानो हागौ किन्तु खोथा बाथ्रा बुंनायाव वान साइड खोथा बुंनो नाङा गासैबो जिनिसखौ तदन्त खालामनो हायाबा फाइनाल सलुसन होनो थांनो नागिरनो बे माबाखौ लाबोना दा बेखायनो आं इउटुबार बिथांमोननिसिमबो बुंबाय नोंथांमोनहा नोंथांमोननि कन्टेन्ट लाबोनायाव जोंनि माखासे बबे टपिकखौ लानानै बानायदों फार्स्ट टु लास्ट मोजाङै स्टाडि खालामनानै बेनि साबस्टेन्सखौ बख'नानै रायजोफोरनो हो आं दिनै नोंथांमोनखौ खावलायबाय बिदि नङा दा आंथ' नुदों एनिथिं MJ मोनसे इउटुबार सासे इउटुबारा फ्राय बे थाख्लायजोंनो माने गुलि गुलि थाखायो आरो थाख्लायजोंनो नुखायो बेखौ दा बे हिसाबै आरो मोनसेया नलेज मोरैबा होनदोंमोन आरोखि बे मोनसे मोजांखौ होनदों किन्तु डिटेल्स जिनिसफोरखौ लाबोनानै बुङोब्ला बिराद मोजां जागौ खारन जोंनि भिडिअखौ अलरेडि रायजोफ्रा गोबां मानसिया नायखांखाबाय दा बे आरोखि बेखायनो मानसिफोरनो मिसलिड खालामनाङा मानसिफोरखौ मिसलिड खालामलाङोबा गासिबो माने गुलाय गुजाय जायो भिडिअफोरखौ होयोबा हायोबा गासिबखौबो मोजाङै नायनानै बुजिनानै बुजायनो हो बेखौ आं दिनै खावलायदों दा भिडिअआ बेनो आङो थाख्लाय बिथाङाथ' गोबां होनबाय दिनै मा होनो बिसानिफ्राय होखारनांगौ येस मानिदों आरो आंनि लिरनाया जाहैबाय दा जोंहा बिसाखौ फोसाबनाय पिरियड बिसाखौ जोङो सोदांनाय पिरियड बिसा आरो बर' समाज बर' सावथुनखौ फोसाबलांनायनि पिरियड बेखायसो आं लिरदों फोसाबनायखौ लानानैसो आं लिरदों जाहाथे जोंनि कलिग्सनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि मोसागिरि दामगिरि खनगिरि बायदिसिना उन्दै उन्दै मानसिफ्राबो दानिफ्रायनो आं मोनसे काउन्सिलिं होदों जे नोंथांमोनहा फैबाय थानाय समाव जाहाथे गाज्रि दाजाहैथों बिसाया गोजोननां मोनथों मोजां जाथों बेनि थाखाय आं बुंदों बेनि थाखाय आं लिरदों किन्तु थाख्लाय बिथाङा दिनै आं बेखौ पार्सनेल एटाक खालामाखै बिथाङा फेमिलिनि खोथा बुंदों पार्सनेल एटाक खालामदों होनगासिनो दं बे नङा नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायनानै स्टाडि खालाम थाख्लाय नार्जारिखौ आं बिदाजोंसो लोगो बे जिनिसखौसो बुंदों बिथाङा किन्तु मोनसे इसु लाबोदों फेमिलि इसु बेखौ बे मालाबा दा बुंदों आरो आं बुंबावला चेयारमेन सोर होआ चेयारमेनखौ सोर खालामखो ओरै बायदिसिना बेफोरथ' आङो बेफोरखौ जेबो साना सासे मानसिया चेयारमेन मोननायाबोथ' ओरैनो मोना सोरबा होग्रायाबोथ' जानला मानला थाख्लायनिफ्राय खर' गैसिन मानसिया होआ थाख्लाय नोंथां बेखौ बुजिनानै नाय किन्तु आं बेखौ दिनै बुंला बे बाद होदो दा आं फैबाय थानाय समाव जाहाथे आं काउन्सिलिं होनायखौ गिनानै सोलियोब्ला जाहाथे फिउचार जोंनि बर' कालसारा मोजां जायो बेखौ लानानैसो आं माखासे काउन्सिलिं एबा नोंथांमोनखौ एसे गोख्रों बुंहरनाया जाहाथे स्ट्रं जायो बे खोथाखौ लानानै आं बुंदों थाख्लाय अरजाया जेबो नङा दा फैनानै दिनै आं बुजिफैबाय नोंथांमोनहा दिनै आंखौ गाज्रि मोनदों बिसायाबो गाज्रि मोनदों जानो हागौ दिनैसिम मानो होनबा जोंनि कलेजफोरनिफ्राय फन मोनसेबो फैयाखै आंनाव थाख्लायजों रायलायदों होनदों माखासे मानसिया दा थिग आसे थाख्लायजों रायलायदोंमोन थाख्लायनि स्टाइल जाजोबगोन दा थाख्लायनि स्टाइल बादियै जुदि सोलियोबा नोंथांमोना सोलिदो आंहा बाय अबजेक्सन गैया आरो आं बाय बाख्नायगोनसो नोंथांमोनखौ आं बिपुल मुसाहारिया थाख्लायनि स्टाइलजों आं खारनो हाया आंनिया स्टाइला बेलेग आंनिया एसे आलादालाय स्टाइला ओंखायनो आंनि स्टाइलजों आं खारगोन आंहा फैबाय थानाय समाव भिडिअ नै बे सप्तानि गेजेरावनो मोनसे बड'लेण्ड डायरि मोनसे एलबाम दं बेखौ शुटिं खालामनांगौ आं स्टाइलजों खारगोन नालाय नोंथांमोनहा नोंथांमोननि स्टाइलजों खारदो बास जेबो बुंनांगौ गैया इयुनाव बर' हारिनिल' मोजां जाथों बर' कालसारनिल' मोजां जाथों बर' समाजनिल' मोजां जाथों बेखौ आं दिनै खावलायबाय नोंथांमोना गाहामै खामानि मावलांथों आंबो दिनै बेखायनो आंनि स्टाइलजों सोलिनो थाखाय आङो मोनसे फिसा एसोसिएसन दानायखौ आङो मोनसे थि खालामबाय मानो होनना बुंब्ला फिउचाराव आंहाबो खामानि मावनायाव मानसि नांगोन बा समाजखौ हारिखौ डेभेलप खालामनांगौ आं मानसि नांगोन बेनिखायनो आङो दिनै मोनसे माने बिसाबादिनो मोनसे एसोसिएसन दानायखौ आं मोनसे थि खालामबाय बेजों लोगोसे दिनै खावलायहरबावनो नागिरदों बा मेसेज होनो नागिरदों जे जाखांफुबाय थानाय गथ'फोर जेराव आङो
ससियेल मिडियायाव नुयो रिल्स बानायनाय एसे आगोल टिकटक दंमोन दा फेसबुकाव होयो माने रोंगौथि गोनां गथ'फ्रा गोबां दंसै बिथांमोनखौ आं दिनै मेसेज होनो नागिरदों जे आंनि चेनेलनि दारै नोंथांमोना खबर लानो हागोन आङो बादारि फिल्म प्रडाक्सनावबो गोदान गोदान आर्टिस्टफोरखौ आङो स्कप होगोन फोरोंगोन बिथांमोनखौ लाबोनानै आङो आर्टिस्ट बानायगोन फोरोंगोन लोगोसे आंनि गोदोनिफ्रायनो गाबोबाय थानाय फुराना आर्टिस्ट बिसोरबो थानो हागोन आंजों फैनो हागोन बेखौ आं दिनै खुला गोसोयै नोंथांमोननिसिम आङो मेसेज होबाय आरो बेजों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोर गोबाङानो एक्टर एक्ट्रेस जानो लुबैनाय दङ बिथांमोनखौबो आङो स्कप होगोन बे आंनि दिनै आंनि चेनेलजों आं नोंथांमोननि सिगाङाव आङो प्रतिश्रुति होबाय दा बेवहाय आंनि स्टाइलजों आं खारगोन आंनि स्टाइलाबो बेनो जाहाथे फैबाय थानाय समाव बर'आ मुंदांखा जायो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजों माबा लाबोनो हायो ग्लेमार लाबोनो हायो बर'खौ गोजौआव नाम दैखांनो हायो बर' कालसारखौ जों गोजौसिम लांनो हायो बेबायदि सेन्सआवसो आं खामानि मावगोन आरो स्टाइलाल' आलादा जागोन मानो होनना बुङोब्ला थाख्लायमोननि स्टाइलजों आङो गोरोबनो हानाय नङा आरो थाख्लायमोनाबो आंनि स्टाइलजों गोरोबनो हानाय बेनिखायनो आङो मोनसे थि डिसिसन लाबाय जे आङो मोनसे एसोसिएसन दानांसिगोन आरो फार्स्ट आंहा बादारि फिल्म प्रडाक्सन दंखायो प्रडाक्सनाबो खामानि मावगोन लोगोसे जुदि जोंनि मानसिफ्रा खामानि मावनो आंजों जुदि सापर्ट होयोबा आं मोनसे एसोसिएसन दानाय बेखौ आं थि लादों बे आंनि माने क्लियार खोथा दिनै आङो नोंथांमोननो मिडिया आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायबाय आरो बेजों लोगोसे जाहाथे फैबाय थानाय समाव दावराव दावसि जाया बिसाया मोजां मोजां थाङो आंनि उद्देश्यआबो बेनोमोन बिसाखौ मोजां खालामनाय बर' समाजखौ मोजां खालामनाय आरो नाम लाबोनाय बे खेथ्रआव दिनै आंनि माखासे मोजां नुहुरनाय मोनसे भिउ माखासे पिक्चारफोरखौ दिनै माखासे मानसिया बुजिलाब्ला आंखौ जुदि गाज्रि मोनबायब्ला गतिके आं बाव माने थानो हानाय नङा माने आंनि स्टाइला मिलायनाय नङा जेब्लायबो नोंथांमोना दिगदार मोनबाय थागोन बेखौ आं बुजिदों बे आंनि फिलिंस बेखायनो रायजोफोर आं बुंबाय दिनै बिपुल मुसाहारिया गोदोनिफ्रायनो आर्टिस्ट फुराना आर्टिस्टफोरखौ आं लानानै खामानि मावगोन आरो गोदान गोदान सेंग्रा सिख्लाफोरखौबो लानानै आं दिनै आंनि बादारि फिल्म प्रडाक्सनाव खामानि मावनो खाबु होगोन बेखौ आं दिनै क्लियारलि मेसेज होबाय बेजों लोगोसे जोंहा माखासे प्लेटफर्म बानायनांगौ बे प्लेटफर्मखौ जों बोरैबा बानायलांनो हायो बेखौ जों बानायसिगोन बेखिनि आरोखि आरो थाख्लाय फंबाय नोङो जानला मानला बुङोब्ला गावनि क्रेडिटखौल' लाबाय थानो थाखाय नोंथाङा गोबां खोथा बाहायबाय थादों दासिमबो क्षमा बिनायनि गेजेराव नोंथांनि क्षमा बिनाया लाइक जाया आरो रायजोफ्रा बेखौ डिसिसन खालामगोन हायोबा आंनो मेसेज हर थाख्लायनि जेनोखि खेमा बिनाय बिपुल मुसाहारिनिसिम बे गनायथाव जाथाव ना गनायथाव जाथावै नोंथांमोनहा मेसेज हरदो कमेन्ट हरदो आं अब्ला आंनि बिबेकजों आं मोनसे सिन्ताधाराखौ आं लाबोगोन खिन्थु आंनि बिबुंथिया बेनो जे थाख्लाय बिथाङा आदारवाइज दाबो बिनि खेमा बिनाया मोजां गोसोनि क्लियार गोसोजों बिनाय जायाखै बेनिखायनो आं बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया आं दहाय सिगाङाव एसे बुंबोनाय बादि गासैबो भिडिअखौ नायलायनानै मोजां मोजां मानसि जिरायलायनानै जों सावरायगोन बे बास बेनिफ्राय जोङो दिनैनिफ्राय थाख्लायजों आरो आं खुनु काउन्टार रिप्लाय होआ बे मा बुङो बुंथों आं बेखौ रिप्लाय होनाय नङा आङो बास आंनि स्टाइलजों आं सोलिसिगोन बादारि फिल्म प्रडाक्सना दिनै गोदान मोनसे एसोसिएसनखौ सोनारनानै खामानि मावसिगोन बेखौ आं दिनै क्लियार बुंबाय जोबथारनायाव आङो बुंबावगोन इउटुबार नोंथांमोनहा मोजाङै सोलोंनानै फै मोजाङै गियान लानानै फै जाहाथे नोंथांमोननि इउटुब चेनेलनि गेजेरजों बर' हारिया मोजां खामानि मावनो हायो बेखौ आं आसा खालामबाय मोजाङै फरायजोबा मोजाङै बुजिजोबा मोजाङै नायजोबा नोंथांमोनहा आद्रा खिद्रा खालामनानै नोंथांमोनहा जानला मानला मानसिफोरनि सायाव सोरजोंबा सापर्ट गैयै खालामनानै मिडियायाव बर' हारिफोरनो दाफोसाव बेखौ आङो खावलायदों आरो इयुनाव नोंथांमोनखौबो आं नांनो हागौ नोंथांमोनाबो आंखौ नांनो हागौ बेखिनिखौ आं बुंबाय आं मा बुंबावनो बेनो लास्ट आं आरोबाव रिपिट खालामबावबाय आं गोदान एसोसिएसन दासिगोन आरो गोदान गोदान आर्टिस्ट फुराना आर्टिस्टफोरखौ आं बोखांगोन लोगोसे बिसायाव आं थानाय नंला खारन आं थायोबा
बिसाया उसुबिदा जाबाय थागोन। नोंथांमोनहाबो आंनि साननाय बादि नङाबाबो नोंथांमोननि मेलेमजों बिसाखौ फोसाबलांनो नाजादो। खारन आंनि बुंफ्लांनाय, आंनि गोरा बुंनाय, आंनि रायनायफ्रा जादों मोनसे काउन्सिलिं होनाया जाबाय बिसाया हाग्रा गुदु जाबायमोन। बेनिखायनो आं माइसा दांनाय स्टाइलाव आं बुंदोंमोन। माइसा दांलांनानै आं माने बिसाखौ आबाद मोनसे गेरेमसा बिफां खालामनो थाखाय नाजानाया दंमोन। बेखिनियाव जुदि आंनि गोरोन्थि जादोंबा बे नोंथांमोननि खोथासै। आरो नोंथांमोनहा फोसाबा बे नोंथांमोननि खोथा। बास बेनो आरोखि। दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय रायजोफोर। खेबसेबाव नोंथांमोनखौ खुलुमनानै आंनि भिडिअखौ आं बावनो फोजोबबाय।